दायो बिनि सिङाव मा मा दङ नैबे बेग बेबायदि मोनसे लिटार बेगनि बेग मोनफागोन माइक्र'फननि। हेलो लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअआवहाय आङो दिनै बे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे आनबक्सिं खालामनानै दिन्थिनो आखायाव लादों। बेनो जाहैबाय बयानि माइक्र'फन, बया M1 माइक्र'फन बियो। आङो बेखौबो फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामनानै लानाय जादों। दा बियो आंनि एड्रेससिम डिलिभारि जाफैबाय। दा आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङाव बेखेवनानै आङो दिन्थिगोन। दा बिनि सिगाङावहाय आङो नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायो, नोंथांमोना दिनैसो आंनि भिडिअ बा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि बे खन्थाइ मुलुग इउटुब चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेफोरबायदि गोदान गोदान नटिफिकेसनफोरखौ मोनबाय थानो थाखाय साखाथिनि बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला। जोङो इउटुबनि भिडिअ खालामनो थाखाय जोङो माइक्र'फननि गोनांथि जानानै फैयो। बे भइसखौहाय जोङो क्लियारलि खोनाहोनो थाखाय दा बेखौ जोङो नायलांगोन। आङो नैबे बया माइक्र'फन, आङो दा बे माइक्र'फनजोंनो आङो रेकर्ड खालामगासिनो दङ। आङो गस्ला कलारावनो थेबना लादों। दा नोंथांमोना बे बयानि साउन्ड क्वालिटिया बेसेबां मोजां ओंखारदों बेखौहाय खोनासङोब्लानो नोंथांमोना मिथिनो हाखागोन। स' लोगोफोर, आङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन बे बयानि माइक्र'फन। नैबेखौ नायनानै ला। नोंथांमोना जुदि फ्लिपकार्टनिफ्राय बायनोब्ला बा अनलाइनावहाय नोंथांमोना अर्डार खालामनो गोसोब्ला बेखौ नोजोर होनानै लाग्रो। बेयो मोननै रोखोमनि दङ, मोनसेया अरिजिनेल, मोनसे डुप्लिकेट। स' बेयो अरिजिनेल, बेखौ अरिजिनेल आरो डुप्लिकेट बेखौ जोङो बबेयाव सिनायनो हायो होनना बुङोब्ला नैबेफोर पिक्सारजों लोगोसे नैबे लग' थागोन। नैबे लग', बेबायदि लग'आ डुप्लिकेटनावबो थायो, नैबे बारक'डआ। थेवब्लाबो नैबे लग'खौ जोङो नोजोर होनो नांगोन बांसिन। लोगोसे नैबे लिरनाय, बयानि लिरनाय, नैबे स्मल लेटारनि जायो अरिजिनेला, नाथाय डुप्लिकेटना बे केपिटेल जायो। जोङो जेसेबांनाखि इउटुबनि थाखाय जोङो भिडिअ खालामो एसेबां जोंहा साउन्डनि गोनांथि जानानै फैयो। मानो होनना बुङोब्ला जोंनि भिडिअ बानायनायनि साउन्डआ जुदि क्लियारलि फैयाब्ला भिउवार्सफ्रा नायनो मोजां मोना, बेनि थाखायनो। स' नोंथांमोनाबो बे आंनि भिडिअखौ नायनानै आरोबाव आंनि आनबक्सिं खालामखांनायनि उनाव जुदि बे माइक्र'फनखौ मोजां मोनदोंब्ला आरो मोजां मोननानै बेखौ जुदि बायनो गोसो जायोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालाम। आङो बेवहाय बे बया माइक्र'फननि लिंकखौ होनानै होगोन। नोंथांमोना बे लिंकआव थांनानै बायहैनो हागोन। आङो बेखौहाय दाखालि अफार दङमोन, बे अफारनि जोहै आङो 825 रुपिसावनो मोन्दों। जोङो बे माइक्र'फना जोबोर मोजां, साउन्ड क्वालिटिया। जोङो बेखौ मबाइलावबो बाहायनो हायो, लोगोसे DSLR जिखुनु केमेराफोर दङब्लाबो जोङो बे केमेरायावबो जोङो बेखौ इउज खालामनो हागोन। स' लोगोफोर, जोङो बिदिब्ला भिडिअखौ गोलाव खालामालासिनो फैदो, जोङो आनबक्सिं खालामनायनि भिडिअखौ जोङो जागायलांदिनि। बयानि माइक्र'फना बबे अरिजिनेल डुप्लिकेट नोंथांमोना गोबाङानो मिथिगौ आरो माखासेया मिथिया जानो हागौ। बांसिनानो अरिजिनेला नैबेबायदि फिसा आखरजों लिरनाय जायो, ओमफ्राय नैबे मोनसे बेबायदि बारक'डजों लोगोसे नैबे सिम्बला थागोन। लोगोसे नैबेयावहाय बे लिरनायाबो प्र' अडिअ सिरिज, नैबे फिसा, बेबो फिसा जागोन आरो डुप्लिकेटना गिदिर साइजनि जायो लिरनाया। नायनि दायो सिङावहाय मा मा दङ। बेयो बयानि मोनसे लग'। बेबो डिटेल्स, बयाखौ माइक्र'फनखौ मा रोखोमै इउज खालामनांगौ बेयाव बिनि सोमोन्दै खिन्थानानै होनाय दङ। नै बेखौ उनाव नायसिगोन। दायो बिनि सिङाव मा मा दङ। नैबे बेग बेबायदि मोनसे लिटार बेगनि बेग मोनफागोन माइक्र'फननि। ओमफ्राय नैबेयो DSLR केमेराफोरावहाय बाहायनो हागोन नैबेखौहाय। बेयो 20 फिट लं बिनि गोलावा। बेखौ जोङो खुलिनानै नायनो हागोन, आं खुलिथ'ला। बेनि सिङावहाय जोङो मोनगोन बिनि मोनसे कि। बेखौ जोङो नांगौब्ला एसेबां गोनांथिबो नङा, जुदि नोंथाङा बेखौबो बाहायफानो गोसोब्ला बाहायनो हागोन, जुदि नाङाब्ला बख'नाबो दोननो हागोन। बेजों लोगोसे बिनि मोनसे कि लिभार।
बेखौनो कलारावहाय नोंनि गस्लायावहाय खिथेबना लानो थाखाय बेयाव मोनसे बेटारि दंफायो नै लोगोफोर नोंथांमोना नुबाय ना आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेखिनिखौल' दिन्थिबाय बेनि साउन्ड क्वालिटिया जोबोर मोजां आरोना गुबुन माइक्र'फनफ्रा इसेबां मोजां साउन्ड क्वालिटि ओंखारा खिन्थु बेयो जोबोर मोजां साउन्ड क्वालिटि ओंखारो